हेलो लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं आङो डिमाकुसियाव दंफैयो दायो आङो आब' अनसुमै माइनाव आफादनि आफादगिरि बिथां आब'नि न'आव दंफैयो एनि न'आ नुहुरदोंना लोगोफोर सासे खामानि मावगासिनो खलाव मोखांबो सुवाखै लोगोफोर ओरैनो एकदम मर्निं नोंथांमोनजों एसे रायज्लायनोसै होननानै आब'नि बारियाव लाफा खादों आरो नै आङो इयावनो एसे नोंथांमोनजों रायज्लायनोसै होननानै दसे सम खावब्ला नुजालायबाय लोगोफोर नायलांदो नोंथांमोनहा नुदोंना लोगोफोर आब'नि बारिया बेसेबा गोजौ लाफा जानानै दं नै नोंथांमोननो खोन्थानां नै लाफायानो बेसेबा गोलाव एकदम नै ग्रोमखा नुदोंना मानो होनब्ला आब'आ लाफाखौनो खानो समान मोना आब'आ सासे फोरोंगिरिबो ना एलपि स्कुलनि एमइ स्कुल एलपि स्कुलनि बिथाङा फोरोंगिरिबो समानो मोना नै जेरैबो मैगं नै बैयाव अलकपि दङ लाइ दङ मुला दङ एकदम बायदिसिना आरो डिमाकुसि दैमुगुरि होनो आब'निखौ नुदोंना दाउआबो बेसेबानो दाउ बयलार खोमा गावहा थोरसि माबादोंना नै काप सुनांदों बेखौनो बिराद हिंसा बालबाय आंखौ इउटुबार जादों होननानै नुदों रुवाथि जाफैदों बे आब'आ बिथाङा मावस्लाबनोनो हाया बिस्रा आंबो मावदों दे नोंल' मावाखै आंबो मावदों खोनाबायना नोंल' मावाखै आंबो मावदों दे नै बे गाहायाव आब'नि न'आ नै आब'नि मैगं बागानखौ फसायनानै एसे भिडिअ खालामदों सार औ आब'नि मैगंखौ बिराद पसन्द खालामफैबाय हाखौ आङो एकदम औ बिथाङा नै जोंजोंनो जमायैनो उन्दुदों माबा सारा माबा जाहैदों आबसुनि गाहाय नेहाथारि ना मा होनो बिथांखौ दिनैसो नुफेरफैदों जोंबो बेयावनो उन्दुफैदों जमायैनो आब'लाहानि खारानि मालाय गंथामथार गेटबो बानायगासिनो दङ न'आ बेसेबा गेदेर आसाम टाइप आरो फसायदां लाफाखौनो फसायबाय आङो बुहुद गोलाव नै लोगोफोर एकदम खाबाय थाथावथाव नुदोंना जा मोजां ग्लाब ग्रोमथार ओइ आब'नि माइ आरो माबा मा होनो ओइ आब' रमिला आब'नि माइ आरो आब' गंगा आरो माबा सांग्रिलि नोंथां आब' इफा नोंथांमोना नाहरलाय नै बेसेबा गोजौ लाफा सोर खानो मोन्दों बिदि लाफा फार्स्ट टाइम आब'नावसो खानो मोनफैफेरदां नै अन्थाव हनै गावहाथ' ओरैबादि मावथिना जोंना बिब'आ जेरैबो मैगंजोब आरो खाबाय थाथाव आं मैगं बारिनिफ्रायनो थांनोनो बाबाय नुदों दाउफ्राबो ग्रोम आलासि जाफै फाग्लिफोरजोंथ' सप्तासे नङाबा थांला नुदों न'आ बेसेबा गेदेर दाहा आसाम टाइप न' जेरैबो फुलबारि एकदम समायना खाथियावनो साहा बागानबो दङ आब'ना मालाय ओरैबायदि मेगन साबायना हांबाय आंखौ ओमफ्राय लोगोफोर नै नोंस्रासो मोनजाया जोंहा बेसेबा गोलाव लाफा मोनजाफैदों आरो एलाय दाउआबो सिथारदों मैया मोनायाव दाउआनो ग्रोमथार आब'नि माइ नों फैयाना माबार फैनोबा फै एथ' गोबाव सानथाम सानब्रै मानि दङ गाबोननो गाखो सांग्रिलि थाब फैखा होनखायो आङो जोंहा मैया सान जाबाय दाखालिनो दंफैयो आब' इफा आब' रमिला नोंथ' बिराद गाज्रि ना आंखौल' रायनो गोरों नोङो फैनोबा फैखा आलासि जानो आरो नै माबा आलासि जानायल' खोथा नङा आब' मिटिङाहाय ना बहुद मोजां एकदम फैखा आब' नोंनाथ' खाथिखा बारा गोजान नङा जों बेसेबा गोजानानो फैदों हांमाजों आंजों दंफैयो जोङो आब'नाव आब' अनसुमिनाव थाब फैखा बयबो नै लोगोफोर बुथुवा गोजा बियो बेसेबा मोजां नै अन्थाव बाथाव एकदम आयै खाबाय थाथावथाव
नुदोंना खाबाय थाथावथाव जोब नै बिराद मोजां आरो नै साइसथार आं मैगं बारिनिफ्रायनो थांसो बाबाय खागासिनो दं आङो आब'नि बाथौसालि नै बिराद समायदों मोजां नुथारदों बर' न'खराव दसे थांनो नागिरदों जोङो एकदम दासो संनानै जानानै आमबार खाजोब्बाय मानसि गैथ'वाफ्रा हिसानसालि बियो इन्दि सि बर' न'खराव दसे हाबफैलायबाय लोगोफोर मादैयानो इन्दि लुगासिनो ना मारै लुयो बेखौ दै सोमनानै ना दे एसे लुनानै खिन्थानाय आब' नोंथांमोना हनै गोदो गोदाय बेफोरबायदि माबानानैहाय इन्दि एम्फौखौ माबानानैहाय खुन्दुं बानायोना दाबो बानायोना जायगा जायगा इन्दि सिनि इन्दि लुनायाना औ गोदोनि आइमोनहाथ' बानायोमोन जोंनि आइमोनहा बानायोमोन लुगासिनो मादैया बेसे समायना ओरै दङ नै एम्फौ फिथोब एम्फौ लानाय इयो एम्फौ बाथौ गोथारि आरो दौरि आफामोनहा दायो बावथाय होगासिनो दङ नै लोगोफोर ओरै नै बाख्रि खुमब्रा दङ बेवहाय लाव थुख्रा बाख्रिसालियावहाय सोरखि माइज्लिख' बे लोगोफोर उगाय होनो बेखौ नै उगाय बिथाङाबो ब्लग खालामगासिनो दं गांजेमा खफ्रि खबाय फल' नै लोगोफोर फल'आ दाख्लैबावैसो सिखाय फिल्म खालामदों शुटिंआ दाख्लैसो जोबदों जोंनाबो बे मा जाखोथाय खुमब्रा बेयो खुमब्रा नैबेखौ होनदों खुमब्रा फल' सिखायनि नै नोंथांमोना फल'आ ना माबाग्रा बेयो सानद्रेंगा होनो नै सेन बेयो आगस्टआलागै नुहैगोन बैसागआलागै मोसौ गारि साखा सिखायखौ मिथियाबा नै बियो बावखा सानद्रि बावखा आरोना बै फाफ्लिजों बाननानै लाबोनाया बेयो फल'नै लोगोफोर नै बेखौबा मा होनोमोन मुंबो लिरनाय गैयासै बे मा जाखो सिखाय आसा गोदो गोदाय औवानिसो बानायोमोन नङा होमबा औ दायो दुरुंजों बानायबायना बे सिखायखौ आरो बावखाजों बानबाय आसा नोंथांमोनहा नै मोनथियाब्ला नायनानै ला सिखाय होनो बेखौ बावखाजोंहाय माबा बेवहाय माबा माबि माइ एरि बायदिसिना दोननानै बाननो हाबाय आरो ओरैबो सिखायनि लोगोफोर बैबा मा बुस्थुमोनथाय नै बावखा लोगोफोरनि बेयो मा बावखाजोंहाय बानो आरो बे सिखायखौ
बैथिं थाबाय नै माइनाव कुन्दा माइ दुब्लि थाबाय बेयाव आग लाबोनाय लोगोफोर नै बेयो आग लाबोनाय थारमाने नोंथांमोना मिथिखागौ माइ हाजेनोब्ला जोङो फार्स्ट आग लायग्रोयो नै माइ आग लायनाय बे बिमा माइनावखौ इदि गुफुर गुफुर गाननानै लायनांगौ लोगोफोर माइ मुथि होनो बेखौ नै नारा ओइ नै माइ रोगादों दायो फुंबिलि सम लोगोफोर दसे सम एसे बेरायनोसै होननानै नोंथांमोननोबो खोन्थानोसै होननानै आङो भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर माइ गायदों खोथिया फुदों ना मा जाखो बेलाय माबा बाख्रि गायनो नागिरदों लोगोफोर माइ माइनाव ओइ साहा होफैनाय आरो बेयो आलि दाननाय खोथिया नै हालेवदों नै खोथिया फोदों हेल' आगैमोन ओरैहाय थाबाय फुख्रि बियो बहुत मोजां आरो बर' न'खराव मा थायो अबे साइडजों मा थायो बेयो गासैबो दंजोबो बेजों थाबाय नै बारि फानलु दङ फुलकबि दङ फान्थाव दङ आरो लामाया नैबे खोलाजों हाबबोनाय आरो ओरै खोलाजों हाबनानै नै न'खौ मोनफैगोन आरो बाथौसालि बेरा बेयो दानिया आं नोंथांमोननो बे माबाखौ खोन्थानि न'मा न' अखं इसिं बेयो जाहैबाय सोनाबनि न' बियो मा दङ नायनायनि एसे सोनाबनि न' उन्दुग्रा जाहैबाय आरो बेयो सौरा न' बैथिं साइडजों खल थाबाय नै न'मा न' लोगोफोर बेयो न' मुसिगासिनो दङ नै आसा बेयो अखं आरो बैयो इसिं बे सिङावहाय हाबनो होआखै माइनाव बिन्दो दङ हाबनो होयोबाबो सेन्देल गाननानै हाबनो थाखाय बादा खालामदो आरो बे खनाव थाबाय जौदो आरो दै सारग्रा दैहु होनो बियो दै सरग्रा दैहु दै फिल्टार खालामग्रा नैबे साइडजों दङ जौ मावग्रा आरो बियो जौ गोरान मावग्रा दाखोर गारग्रा ओरै हाबग्रा सोनाबहानिफ्रायबो हाबो आरो खोलानिफ्रायबो हाबजायो आरो बेयो मोसौ गलि बेयो लोगोफोर मोसौ गलि खनायाव मा थायो नै बन थायो ओइ मा जाखो सिलि सिलि थारमाने बेजों ना सारो लोगोफोर बेजों सिलि ना सारग्रा इयो ओइ गोजौआव थागोन खखा नै खखा दङ गोजौआव खखा सेन खन्थि मुख्रा मोसौनि मुख्रा बेयो मोसौ मुख्रा मोसौनि खुगायाव सोनानै होग्रा ना हालेवनो लाङोब्ला माइ जायैनि थाखाय मुख्रा बेयो बोरमा दोनग्रा ना
बोरमा दोनग्रानो बे लोगोफोर नैबे आब'आ खोन्थागासिनो दङ नांगोल अह आस्सा आस्सा नायस'नाखैमोन आङो बियो मै ना मै गलियाव थाजोबो बिसोरो ना ओमफ्राय नैबेखौ मा होनो नांगोल नांगोल नैबे जुंगालि जुंगालि ना जुंगालिनि अ जुंगाल नांगोल मै पाता होग्रा खोथिया सोथिया फोबा जों बेयावनो बनबो दोनो आरो आस्सा दे दा आलासिफोरनो साहा एसे फुदुंनोसै दे आं एसे बाथौ खुलुमनोसै हेल' आगै हेलौ ओरैहाय बोराइ बाथौखौ संग्रिगासिनो आंबो एसे खुलुमसै नों न'आव थांदोंबा बाय खबरलालाय आंखौ ओइ नै लोगोफोर बेखौनो सेल खालामनांगौ बाथौ थान्दै दङ सोरांनि थान्दै दङ नै आं बुरियासो मिथियोमोन मिथिनाय बाथौ थान्दै दं मोनथाम मोनब्रै दङ खालामनो बेखौ आंनिखौ नाङा एक्जिबिसन हल बेयो लोगोफोर बहुद गिदिरखा गिदिरथार दा मानसि गैथ'वा फुं नालाय बिराद गिदिर जोंनि आलासिफ्रा सफैनानै दङ बेवहाय दङ जोंहा इस्माइल पस्टर इस्माइल हुसैन एक्जिबिसन हल बिराद गिदिर चंद्रमा बिटिआर देवराज उपाध्याय आजरामनाय आईपीएस एपीएससी मुस्रि घनश्याम दास चंद्रमा बिटिआर मुस्रि हाकिम तरफदार गोरायुं जारागुरि जौसिन फरायसालि डक्टर धनरन्जन लाल आदाखौ लोगो मोनदों नै आदा खुलुमबाय दिनैसो लोगो मोनबाय आदाखौ आदा ओमफ्राय माला फैया नों आं मैया फैनायमोन मैया फैबाय दिनैसो नै लोगोफोर दसे ओरैनो मोनाबिलि जाबायना डिमाकुसिनि फिथा दखानाव जोङो दसे जिरायनानै दङ डिमाकुसि दैमु नोगोर डिमाकुसि दैमु नोगोर ना नै बिथांमोना दखान होदों दैमु नोगोर ना आब' फिथा बानायदों नै माइरं गोसोमनि नामा बे एन्थाबा माइरं गोसोमनि ना मोनसेयाव बेसेबां बेलाय आब' 12 रांनो लोगोफोर थाइबा नै आब'आ फिथा एन्थाब बानायदों नै सानाव बानायबा दा हराव नुवा मानसिफोरखौ गाबोन रेस्ट मोननाय नङाना जोङो नै बिस्रानि डिमाकुसि दैमु नोगोरनि फिथा हमनाय माबाया नै लोगोफोर आं बहुद पसन्द खालामदों खनसेयैनो थाइथाम हमजायो आब' बे मा जिनिस बैयो सिङाव ना सिङावनिया बैयो दै फुदुंग्राया बैयो सस होनो डेक्सि ना जोंनि क'क्राझाराव डेक्सि होनो बेखौ ओमफ्राय नै बेयो ससपिं मोखाङावहाय ओइ गारहा मुख्रा होबाय ना गारहानि मुख्राथ' नङा इयो खर' ना खनसेयैनो मोनथाम नै आब'आ हमगासिनो दं दायो बेखौहाय नोंसोर बानायखो ना बानायनो थाखाय अर्डार होखो आब' अर्डार होदों ना
नैहाय ओंखामा खामखांजोब्बाय दा नोंथांमोना सोरबाफोर डिमाकुसियाव फैयोब्ला नै गेटनि खाथियावनो आब'मोननि दखाना मेन गेटनि खाथियावनो हाबनानै जानो हागोन नै मोनबायानो ओंखामबो संदों नै मोनबाय आब'नि दखान इयाव मा बानायदों मा बानायदों नालेंखर नारेंखल ना नालेंखरखौ एवनानै सालिदो फिथाइयाव होगोन आरो इयाव दखान माबाबो होदों इयाव दैबो लादों नामा गय दै माबा मा दावदै एरिबो लादों दे जों बर'फ्रानो बेफोरबायदि रोंदों बुहुद गोजोनथाव आरो नोंसिनि थाखाय रोजा रोजा गोजोननाय जासिनांगोन मानो होनोब्ला साबायखर जासिनांगोन मानो होनब्ला बिथांमोना एकदम थैथाब थांथाब खस्थ' होना लाब्लानो एनथाबबो हमदों फिथाबो आरो गासै ओंखामबो ना ने हटेल गासैबो मोनजोबगोन आरो सोरबाफोर हाबोब्ला डिमाकुसि दैमु नोगोर ना दैमु नोगोरनो इयावनो बारा गोजान नङा माबानिफ्राय स्टेसननिफ्राय खै किल'मिटार जागोन अनुमान 18 किल'मिटार होनदों 18-20 किल'मिटार जागोन आरो बड'लेण्डजोंथ' आरो जायगायावनो सफैयो क'क्राझारनिफ्राय फैयोब्ला गेटआवनो लाखिफैयो आं बड'लेण्डजोंनो फैदों लोगोफोर मालाबाबो हारसिं फार्स्ट फैफेराखै नालाय दासो फार्स्ट इसोरखौनो गाबज्रिबोगासिनोसै